बयखौबो आं बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गौथुमाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं फनिन्द्र गयारी दासान्दि हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै आङो साख्रि मावनानै दङ। आं बे जायगानिनो मानसि, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आहमाखा गामियाव जोनोम मोननाय, बेयावनो देरनाय, बेयावनो सोलोंथाइ लानानै देरनाय। बर' बिजोंजोंनो आं फरायदों। गामिनि एलपि स्कुलनिफ्राय क्लास 10 सिम आंहा बर' मिडियामाव फरायदोंमोन आरो कलेजावबो हायार सेकेन्डारि BA सेकेन्ड इयारसिम आंहा बर' MIL दंमोन। सारा जिहेतु बर' बे खोथाया सैथो बाथ्रा, मोजां सोंथि। जों जेब्ला फरायोमोन फरायसा समाव, बै समावबो गोबां बिमा बिफाया बुंदोंमोन बर' मिडियामाव फरायनानै मा जानो, इंलिस रोङा, हारसा रोङा, मा साख्रि मोननो होननानै। जों बै समाव जोंखौबो बिराद खर' गुदुं खालामदोंमोन। अब्लाबो आंहा मोनसे फोथायनाय दंमोन, जायफ्रा आं दहायबो मिथिङाव बुंखांबाय, जोंना थाखो 2, थाखो 3, थाखो 4आव गोबां गिदिर मानसिनि जिउ खौरां फरायनाय दंमोन, जेरै रबीन्द्रनाथ टेगर, लक्ष्मीनाथ बेजबरुवा बा नेपलियन बनापार्ट। बिसोरनि लाइफ स्ट'रिखौ, जिउ खौरांखौ क्लास 2, 3 फोरावनो आं फरायनानै मोनदोंमोन। दा बिसोर गिदिर मानसियाबोथ' गासिबो इंलिस मिडियामाव फरायाखै। बिसोरबो गावबागावनो बिमानि रावजोंनो फरायनानै देरनाय, फरायनानै गिदिर मानसि जानाय। दा बिसोरबो गावनि बिमानि रावजों रिजनेल मिडियामाव फरायनानै गिदिर मानसि जानो हादोंबा, आंबोथ' बर' मिडियामजों फरायनानैनो पास जालांनो हागोन, बेबायदि मोनसे आंहा साननाय आरो फोथायनाय दंमोन आरो बेल' नङा, दस्राया मोनाबाबो आं हले साख्रिखौ मोनथारगोन, बेबायदि मोनसे आंहा बिसास दंमोन। मानो होनब्ला आङो क्लास 2 निफ्रायनो 1, 2 टिल क्लास 10 सिम रल नाम्बार 1, 1 जाबाय थायोमोन। दस्राया मोनाबाबो आं मोनथारनांगौ, बे मोनसे फोथायनाय दंमोन आरो माने स्ट्रं बिलिफ, स्ट्रं डिटारमिनेसन दंमोन। दा बेबायदिनो आं फरायनानै, इंलिसआथ' मोनसे रावसो, बेखौ उनावहायबाबो आं सोलोंनो हागोन मोनसे साननाय दंमोन आरो बेल' नङा, जोंनि समाव जोङो इंलिसखौ क्लास 5 निफ्रायसो मोनदों आरो जोंनि समाव क्लास 8, 9, 10आव कुइसन पेपारा जोंना इंलिसावसो फैयोमोन, इंलिस आरो आसामिस। दा कुइसनखौ बुजिग्रोनांगौ, बेनि उनावसो जोङो आनसारखौ लिरनो हायो, जेरै मेथामेटिक्स, ससियेल स्टाडिस, जिअ'ग्राफि, साइन्सफ्राव। ओंखायनो इंलिसखौ एसे गोरों जानो गोनां जादों, इंलिसखौ इमप्रुभ खालामनानै लानो गोनां जादों आरो दा बेवहायनो कलेज लेभेलाव जेला 11 क्लास 12 क्लासाव फरायो होमबा आं इसिबां दिगदार मोनाखै आरो स्टार्टिङाव दिगदार मोनदों, बिनिफ्राय उनावहाय डिक्सनारि लानानै वार्ड बाय वार्ड मिनिं बुजिनो नाजादों। आं दाबो बुङो, जोंनि बे फंबाय बिनानावफोरा क्लास 1 निफ्रायनो क्लास 10 सिम बे बेसिक साबजेक्टफोरखौ मोजाङै, कनसेप्टफोरखौ बुजिनो नाजानांगौ। बुजिनानै फरायलांबाय थायोब्ला कलेज लेभेलाव बा MA लेभेलाव, गोजौ लेभेलाव बिराद गोरलै जाहैयो आरो जोबोद मोजां सोंथि। हायद्राबादाव आं नुबाय फरायसाफ्रा एलेहुवा नङा। दा आंहा जिबायदि थांखि दङ, साफ्रोमबो गथ'आनो बेबायदि थांखि दङ, फरायगोन, फरायनानै साक्सेस जाथारगोन आरो डिग्रि लानानै माबा मोनसे साख्रि मावथारगोन, बेबायदि दंजोबो आरो गासैबो गोरों नङा, हयथ' एबभ एभारेज स्टुडेन्ट, बिल' एभारेज, गाव गावबागाव लेभेलनि बायदियै बिसोरो नाजाथारो आरो बेल' नङा, बिसोरनिया हायद्राबादा मोनसे मेट्रपलिटन सिटि जाबायथ', अनेक कम्पानि, माबा IT सेक्टरनि बा सार्भिस सेक्टरनि, शपिं मलनि अनेक साख्रि दङ, साख्रिखौ मोनखायो आरो जायफ्रा एसे गोरों बिसोरथ' माने डिग्रि लाखांनानै टारगेटआनो आमेरिका,
इंलेण्ड बा डेभेलप कान्ट्रियाव साख्रि मावहैनायनिल' प्लान आरो माखासे न'खरखौ नुदों आङो इंलेण्ड आमेरिकायाव साख्रि मावहैनो हायाबानो माने जिबनखौ बरबाद जानाय बायदि मोनो आरो ओरैबायदि स्ट्रं डिटारमिनेसन लायो दा जोंनिखौ नुबाय आङो जोंनि उदालगुरि बा बर' फरायसाफोरा मेट्रिकआव खनसे पास फेल जाबाय गैला होला ड्रप दोनबाय सेकेन्ड टाइमबो होला थार्ड टाइमबो होला बे बिराद दुखुनांथाव आरो बिदिनो हायार सेकेन्डारियाव सोरबा 11 12आव साइन्स फरायनानै थांबाय साइन्सखौ गोरा मोननानै ज्राब गारबाय जै गारबाय फरायफिनला खिन्थु हायद्राबाद बायदियाव आं नुबाय साइन्स फरायबाय जेनेबा गोरा मोनबाय आरो गोरा मोननानै आरो मा खालामो आर्ट्सआव थांलायबाय एसे गोरलै बिदिनो स्ट्रिमखौ बारस्लायनानैबाबो साक्सेस जालांथारगोन आरो दा बेबायदिखौ जोंनि बर' फरायसाफोराबो साननांगौ आरो मोनसेयाव हायाबा मोनसेयाव थांनानै स्ट्रिम सोलायनानैबाबो दावगालांबाय थानांगौ आरो Right, sir. Thank you.